साइकेलजों क'क्राझार जिल्लानिफ्राय नेपाल हादरसिम दावबायहैनाय साब्रै बाथौ सिबियारिफोरा न'फारसे सफैनो हाबाय। थांनाय 25 डिसेम्बराव क'क्राझार जिल्लानिफ्राय नेपाल हादरसिम गासै साब्रै बाथौ सिबियारिफोरा मिरु दुलाराय गुदि लाइमोन बाथौ आफादनि चीफ अर्गानाइजिं सेक्रेटारि मतिलाल बसुमतारीनि दैदेननायाव साइकेलजों दावबायहैदोंमोन। क'क्राझार जिल्लानिफ्राय नेपाल हादरसिम साब्रै बाथौ सिबियारिफोरा साइकेलजों दावबायहैना नेपालनि जाफा जिल्लायाव थानानै बुलि बाथौ सिबियारि बर' रायजो राजाफोरजों जयैनो सावरायलायदों होनना मतिलाल बसुमतारीया मिथिहोयो। थांनाय 1 जानुवारियाव नेपाल हादरनिफ्राय ओंखारबोना दिनै मोजाङै मोजां न' फारसे सफैनो हानाय बिथांमोनखौ बरायदों जियागुरि गामिनि समाज सिबियारि बिप्र नार्जारिया। खुलुमनाय सिबिनाय सिगांग्रो जासिहरबाय। जोङो थांनाय 25 तारिखआव जोङो दुलाराय गुदि बाथौ आफादनि बिथोन बायदियै बा थिननाय बायदियै आङो आंनि हान्जाखौ लानानै जों गासै साब्रै बिदा फंबाय साब्रैजों जों ज' जानानै साइकेलजों क'क्राझार जिल्लानिफ्राय नेपाल फारसे दावबायलांदोंमोन। बे दावबायनायावहाय जोंहा जेबो खस्थ' जालाङाखिसै आरो जोङो जे थांखिखौ लानानै दुलाराय गुदि बाथौ आफादा जे थांखिखौ लानानै जोंखौ दैथायहरदोंमोन बे थांखिसिम जोङो सहैनो हाबाय आरो सहैनानै जोङो दिनैनि गेजेराव जों आसाम फारसे सफैफिनबाय। आसामनि जोंहा नैबे गसाइगाव जिल्लानि सिङाव थानाय जियागुरि गामिनि जोंहा सासे दुलाराय गुदि बाथौ आफादनिनो अर्गानाइजिं सेक्रेटारि लाइमोननि बिथांनि न'आव जोङो सानजौफुनि ओंखाम जानाय आदारखौ थांनाय समावबो जालांदोंमोन आरो फैनाय समावबो फिन आरो जोङो जाफैफिननो खाबु मोनबाय। खोब गोजोननाय बेखिनि। नेपाल हादर जोङो आसामनि क'क्राझार जिल्लानिफ्राय 25 तारिखआवहाय जों ओंखारजेनदोंमोन। बेनिफ्राय जोङो बिदिनो थाङै थाङै जोङो दाबफा दाबफा जायगा जोङो थालांबाय थादों। जेरैहाय जोङो क'क्राझारनिफ्राय ओंखारजेननानै जोङो वेस्ट बेंगलनि जे बार'बैसा होननायनि साहाजों थानाय मोनसे हेमागुरि बर' गामि, बाहाय गोबां गोदोनि आबै आबौ जोनोम गालांनाय बुलि प्रथाजों सिबिनाय बुलि बाथौ सिबियारिफोर दङ। बे जायगायाव जों हरसे थाबाय आरो बिनिफ्राय जों अखानायै फुंनि 8 बाजि जानाय लोगो लोगो जोङो बिनिफ्राय ओंखारफिनबाय। ओंखारनानै जोङो थाङै थाङै मोनसे वेस्ट बेंगलनिनो मोनसे जायगा जेरै सेकामारि होननाय जायगा, बे जायगायाव जोङो आरो सासे जोंनि बुलि बाथौ सिबियारिनि न'खरावनो जोङो कन्टेक्ट खालामनायनि गेजेरजों जों बाहाय हरसे आरो जिरायहैनो खाबु मोनबावबाय आरो बिनि फिन अखानायै जोङो 8 बाजि जानाय लोगो लोगो जों ओंखारबावदों। बिनिफ्राय थांनानै जोङो मोनसे जायगा जेरै नाग्राकाटा होननाय जायगा, बे जायगायावबो जोंनि बर' बुलि बाथौ सिबियारिफोर दङ। बे गामियावबो जोङो आरो हरसे थाहैबावबाय आरो बिनिफ्राय जों थांनानै अरलाबारि होननाय जायगा, बे अरलाबारि हालामावबो जोंनि बुलि बाथौ सिबियारिफोर गोबां दङ। बे जायगायावबो जों हरसे थाबाय। बिनिफ्राय फिन आरो अखानायै जों ओंखारनानै सिलिगुरि सालुगारा होननाय साखाथियाव थानाय मोनसे सेसाबारि होननाय जायगा दङ। बेवहाय मैखोमै दासिमबो बुलि प्रथा सिबिनानै दङ। बे बिथांमोनजों जोङो कन्टेक्टनि गेजेरजों बिथांमोनखौ लोगो मोनहैबाय आरो जों बुलि बाथौखौ माबोरैहाय लाखिनांगौ, माबोरैहाय फेहेरनांगौ आरो दासिमाव आथिखालाव माबायदि जों सिबिबाय थानांगौ बिनि सोमोन्दै सावरायनायनि गेजेरजों बाहायबो जों हरसे थाबाय। फिन आरो अखानायैनि 8 रिंगा जानाय लोगो लोगो जोङो नेपालसिम दावबायनो हाबाय। नेपालनि जाफा डिस्ट्रिक्ट होननाय मोनसे जिल्लायावहाय जोंनि बर'फ्रा मैखोमै दङ। बिथांमोनहा बुंदों जे बे नेपाल हादोराव जाफा होननाय डिस्ट्रिक्टआवल' जोंनि बर'फ्रा मैखोमै दङ आरो बे जायगायावनो जोंनि बुलि बाथौ सिबियारिफ्रा दासिमबो मैखोमै दङ। बिथांमोनखौ जों लोगो मोनहैबाय। लोगो मोननानै जोंनि जे दुलाराय गुदि बाथौ आफादनि थांखि बा बिथोन बायदियै जों थांनानै जे सावरायहैदोंमोन, बे सावरायनायनि मेन उद्देश्यआ जाहैबाय जोंनि बर'फ्रा गोदोनिफ्रायनो दासिमहालागै खेरायो। जोंनि दैदेनगिरिफ्रा माखासे दैदेनगिरिफ्रा बुङो खेरायनायनिफ्रायनो हारिमुनो, कालसारनो बायदि रोखोम जोंनि बर'आ बाथौ होनोब्ला खेराइ होनोब्ला बाथौ होननानै बयबो दैदेनगिरिफ्रा बुंसोलायो। दा बेखौहाय नेपाल हादोराव दा जोंनि नेपाल हादोरनि बुलि बाथौ सिबियारि रायजो राजाफोरा खेराइखौ नुनो थांलिया, बिथांमोनहा मेसेज होदों। बेनि गेजेरजों सावरायनायनि गेजेरजों जोङो नेपाल हादोराव फैबाय थानाय समनि फागुन मासावहाय जोङो खेराइनायनि मोनसे लाहार फाहार टिमबो खालामनानै फैनो हाबाय सावरायनायनि गेजेरजों। आरो बे फागुन मासावहाय जोंनि खेराइया नेपाल हादोरावबो दिन्थिफुंजागोन आरो खुंजाहैगोन। बिथांमोनहा आंखौ बुंदोंमोन जे न'आव सहैनायनि सिगां आसामाव सहैनाय लोगो लोगो नोंथाङा जोंनो फन खालाम, बिनि फागुन मासाव बबे थारिखआव जोंनि खेराइ बा जोंनि दुलाराय गुदि बाथौ आफादनि बा बुलि प्रथानि मोनसे मिटिं बा प्रग्राम, बे प्रग्रामा मा थारिखआव लानाय जागोन बेखौ जोङो बाय कन्टेक्टनि गेजेरजों सावरायहरनाय जागोन, बेबायदि मोनसे मेसेज होदोंमोन। दासिमबो आं न'आव सहैयैलाय आं बिनि थारिखखौ दिनैनि मिडियानि गेजेरजों बा दिनै ससियेल मिडियानि गेजेरजों फोरमायनो हानाय नंलिया। फैबाय थानाय समाव जोंहा दुलाराय गुदि बाथौ आफाद मोनसे कनफारेन्स जागोन। बे कनफारेन्सनि गेजेरजों जोंनि थारिखखौहाय जोङो दुलाराय गुदि बाथौ आफादनि माखासे दैदेनगिरिफोरजों आरो नेपाल हादोराबो बे जोंनि कनफारेन्सआव जे सनितपुर जिल्लायाव जानो गोनां जोंहा दुलाराय गुदि बाथौ आफादनि 10थि कनफारेन्स बा कनभेनसन, बे हाबाफारिया जानो थांगासिनो दङ। नैबे समाव जोंहा नेपाल हादोरनिफ्रायबो फैखागोनखाय जोङो नैबे समावनो जोंनि फागुन मासाव नेपाल हादोराव खेराइनांगौनि थारिख बा अक्ट' बे बारायखौ जोङो थाम थिम खालामलायनाय जागोन, बेखौ आसा खालामनाय थाबाय। दिनै
आं बेखौनो रायजो राजाफोरनिसिम बा जोंनि बुलि बाथौ सिबियारि रायजो राजाफोरनो मिथिहोनो लुबैयो जोंनि बुलि बाथौ सिबियारिफ्रा दासिमबो जोबनानै थाङाखै माखासे दैदेनगिरिफोरनि मेसेज खालामनायखौ नोजोर होयोब्ला माने जोंनि बे आं जे इसिबां जोङो वेस्ट बेंगल बारनानै जे नेपालाव थांदों बा वेस्ट बेंगलावबो जों गोबां बुलि बाथौ सिबियारिफोरखौ लोगो मोननानै सावरायलांदों बे सावरायनायाव आं मेसेजखौ मोननो हादों जे बिथांमोना आंनो बे सावरायनायाव मेसेजखौ खालामदों बिथांमोनहा जोंनि क'क्राझार जिल्ला बा आसामाव थानाय दैदेनगिरिफोराबो बा बर'फोराबो आथिखालाव बुलि बाथौ सिबियारिफ्रा गोमानो हमबाय बा जोबनो हमबाय बेबादि माखासे दैदेनगिरिफोर बुंनो जों रावखौबो बुंनो लुबैया नाम खारिनानै नाथाय माखासे दैदेनगिरिफोरा बिथांमोननि जायगायाव थांनानै मबिलाइज खालामहैयो सेन्सास खालामहैयो बा बाथौ धोरोमनि सोमोन्दै सावरायनाय मोनसे प्रग्राम खालामहैबाय थानायनि गेजेरजों बिथांमोना फोरमायहैयो जाहैबाय माने जोंनि क'क्राझार जिल्लायाव बा चिरां जिल्ला बा आसामाव थानाय गुबुन गुबुन जिल्लाफोराव बर' माहारिफ्रा आथिखालाव बुलि बाथौ सिबिनाय हाबाफारिखौ नागारजोब्बाय बा जोब्बाय बा जोबनो थांगासिनो दङ बेबादि मोनसे मेसेज खालामहैयो दा बिथांमोनहा वेस्ट बेंगलाव थानानै बा सिलिगुरियाव थानानै बा दार्जिलिं जिल्लायाव थानानै बा नेपाल हादराव थानानै बा गुबुन गुबुन जिल्ला बा स्टेटफ्राव थानानै जोंनि बर' माहारिफ्रा आन्दा हारायनाय मोनसे हाबाफारि फैदों आरो जाहोना बेल'नो बिथांमोन माखासे दैदेनगिरिफोरा फोरमायहैबाय जेब्ला जोंनि बर'फ्रा बुलि बाथौ गारजोब्बाय गोदोनि धोरोमखौ नागारबाय आरो जोंनि माखासे दैदेनगिरिफ्रा बुंहैयो जाहैबाय बिथांमोननि जायगायाव थांनानै मबिलाइजनि गेजेरजों बा सावरायनायनि गेजेरजों मा फोरमायहैयो जाहैबाय बिथांमोनहा जोंनि दाउ फारौ जोंनि माखासे जिब जुनार होनानै जे बोराइ बाथौखौ जों बुलि बाथौ सिबियारिफ्रा गोदोनिफ्रायनो सिबिबोदों आथिखालाव बेफोर सिबिनायफ्रा पाप जायोनो माबा मोनसे खहा जायोनो थैजों सोमजायनाय बा बुलिजों सिबिनाय बाथौआ लेथ्रानो बेबायदि बायदि रोखोमनि मेसेजनि गेजेरजों बिथांमोनहा जोंनि धोरोमखौ माखासे दैदेनगिरिफोरा जोंनि मेसेजखौ मिसलिड खालामलांनो हमदों बेखौ बिथांमोनहा बुंदों आरो आंखौ फोरमायदों जे जोंनि दुलाराय गुदि बाथौ आफाद बा जोंनि बुलि प्रथानि दैदेनगिरिफोरनि दावबायनाया खोब लेट जाबाय लेट जानायनि गेजेरजों जों माखासे मानसिफोरखौहाय जों लाखिनो हायाखिसै बेबायदि मोनसे मेसेज फोरमायदों बिथांमोनहा जुदि सिगाङावहाय दुलाराय गुदि बाथौ आफादा 1991नि बा 1992आवनो क'क्राझार जिल्ला हिसाबै जोनोम जादोंमोन आरो बेबायदिनो 2014 मायथाइयाव दुलाराय गुदि बाथौ आफादा जोनोम जानायनि गेजेरजों बे समनिफ्रायनो जुदि जोंनि दैदेनगिरिफ्रा जिरायनाय गैयालासिनो जोंनि गुबुन गुबुन जायगाफ्राव थानाय बर' माहारिफोरखौ जुदि बुलि बाथौ सिबियारिफोरखौ जख'न्थाय खालामनानै बा बुथुम जुदि खामानिखौ मावबोयोमोनबा बेबायदि बुलि बाथौआ गोमानाय नङामोन बिथांमोना मेसेज खालामदों आरो बिथांमोना खोब गोजोननाय फोरमायदों जोंनि बुलि बाथौआबो जे बेबायदि दैदेनगिरिफोर दङ बेबायदि आफाद दङ बेबायदि संगठन दङ आरो बेबायदि गिदिर गिदिर प्रग्राम खालामबाय थायो नैबे प्रग्राम खालामबाय थानायनि गेजेरजों बिथांमोनहा माने गोजोननाय मोन्दों आरो सिगां समाव फैनायमोनब्ला जोंबो बेबायदि लेथेर फेथेर जानाय नङामोन आरो फैबाय थानाय समाव जुदि बेबायदि थांलायनाय फैलायनाय आसाम आरो नेपाल बा आसाम आरो वेस्ट बेंगल बेबायदि मोनसे थांलायनाय मोनसे हाबाफारि लाबाय थायोब्ला आसा खालामो जोंनि गोमानो हमनाय धोरोमफ्राबो फैबाय थानाय समाव माने दावगाबोफिनगोन आरो जोंखांफिनगोन बेखौ बिथांमोनहा फोरमायदों आरो गोजोनथाव खौरां बिथांमोनहा जे साइकेलजों दावबायलांदों मोनसे इंलिसाव बाथ्रा दं स्ल' ड्राइभ लं लाइफ अनेस्टि इज दि बेस्ट पुलिस होननाय दा बे पुलिसा जोंनाव फैगासिनो दङ ओंखायनो बर'जों बि आखरजोंनो बर' आं दाख्लै बे खोथायाव बुंदों बि आखरजोंनो बुहुम बि आखरजोंनो बिमा बि आखरजोंनो बिमाय बेयावनो हाबसोजोबदों बिजोंनो बुलि बिजोंनो बिबार बाथौ जोंनियाव फिसा बिजोंनो ब्रह्म बाथौ बिजोंनो ब्रह्म बिदि गोबां धोरोमा गावदों गावनायखौ जों बादा होआ गावथों इच्छा मथन भारतनि जे बे देशआ माने निजा मथन माने सायख'ना लानो हानाय नाथाय बिदि होननानै जे जानला मोनला धोरोम लालानांगौ बिदि नङा नियमा जिहेथु जाथि हिसाबै मोनसे धोरोम रानना होखादों बे धोरोमजों थांबाय थायोबा जेरै सोरबा माबा मोनसे खेथ्रआवहाय आदल बदल जालाबाय थादों जोंनाव बेबायदि अर्गानाइज गैयामोन अबसे दुलाराय गुदि बाथौ आफादा दा जोङो गुदि बाथौ माने बुलि बाथौ माने गुदि बाथौ वाय जोंहा साननांगौ बुंनांगौ जेबो गैया जाय जेरावखि थांदों नाथाय सौदाव हैखागोन जेरै हमनानै ला प्रिथिबियाव साइन्टिस्टफ्रा दार्शनिकफ्रा बैगानिकफ्रा दिहुनजोब्बाय नाथाय ब्लाड जिनिसखौ दिहुननो हायाखै दिनै नोंथां मिडियामोनहाबो मिथिगौ बेखौ नोंथांमोनहाबो बुंनाया मोजां सासे मिडिया जायोबा सासे डक्टर जायोबा सासे साइन्टिस्ट जायोबा माबादि जानांगौ माबादि बिसोर मिथिखाजोबो आरो गियानि गुनि गोजौ थाखोनि दैदेनगिरिफ्रा मिथियो बर'नि धोरोमा बाथौआव जोंहा बिबान लानानै सोरबा बुलि सोरबा बिबार बिदि नङा बिदि होननानै मिसलिड आन्दारस्टेन्डिं खोथा बुंनाङा जे जेराव दंबाव था इसोरफ्राथ' मालाबाबो थिनाखै नों जेराव दंबाव था नाथाय मानसिया माबा मोनसे आबेग बिबेक सैथो असैथो सोरबा मिसलिड खालाय खिन्थु इसोरा बेखौ नुबाय थाखायो जेराव जों गसंदों बिमा बैसोमुथि बेबो हगारखानाय नङा बेखौ माबा मोनसे सौदावगोन माबा मोनसे ओरै खालायगोन दा ओंखायनो आं रायजो राजानो बे मेसेजखौनो लुबैयो बिथां मुथुलियालाहाथे साब्रै हान्जाखौ लानानै थांदों बिराद धन्यबाद बिथांनि जाथिजों रिलेटेड दं बे बर' हारिया बाथौजोंहाय बाथौ माने बर'
बिमानि बुहुमखाय दिनै बिथांमोना नेपालाव दावबायहैदों खुब मोजांनि खोथा दिनै नेपालनि बर'फ्रा जे बुलि बाथौमोन बेखौ ज' ज' खालायफिननो हादों बे जोंनि थाखाय बिराद गोग्गानाय बाथ्रा दा ओंखायनो बिथांमोननिसिम आं रोजा रोजा साबायखर बावदों फैबाय थानाय दिनाव जोङो जाय जेरावखि थाया जाय जेखौखि खुलुमा आं बेखौ बुंनो लुबैयो नाथाय बखिलायनाय थानाङा नेवसिलायनाय थानाङा धोरोमा बानायजाग्रा जिनिस नङा इसोर बानायखानाय जायनि थाखाय ब्लाडखौ दिनै जोङो सोरजिनो हायाखै ओंखायनो ब्लाड सिड जेराव जोङो ब्लाड सिड होनानै जों मोदाय होनाय दावदाय होनायावबो जेरै ओरैबायदि आंबो दे आफा बोराइ बाथौ नोंनो दिनै दाउला देख्रा होदों मोदाननाय दाहाल थुंग्रिजों नाथाय बिरि सिख्रि सोबखोन्दा सारि मेख्ला खाख्लोम खाख्लोम जों नोंखौ थगायाखै जों बिदिबो होननाय बुहुद गोथौ गोथौ मोदाय होनाय बाथ्रा दंथ' बर'आवहाय दा ओंखायनो बर'खौ बुलि बाथौखौथ' फोजोबनो हाखाया आरो जोबखायाबो जेरै हमनानै ला डाक्टारफ्राबो RX लिराबा प्रेसक्रिप्सन लिरनो हाया मानो लिरनांदों बाव खारन दं खोथा दं दा बुंनांगौबा गोबां दं धर्मनि बेलायाव माबा बुंबा माबा दाय जानो नागिरो धोरोमनि बेलायाव जों बुंजोबनो हाया जोंबो दा सोलोंगासिनो दङ ओंखायनो जों जेखि धोरोमाव थाया बर' हिसाबै जों थांनानै थाथों बाथौ जों थांनानै थाथों गोबां धोरोम ओंखारबाय बर'नि गेजेराव बन' दरखार गैया दा बिथांमोननिसिम जे नेपालाव थांनानै फैनाय बेफोर गामि गामि सफैबाय बेनि थाखाय आङो धन्यबाद थांनाय समाव जेरै आंनावनो संकसरायाव आं फंसेबा फंनै बिखुना हरदों दिनै सफैदों बिथांमोनहा जेरै खोथा होदों बे सफैदों बेखिनि आं बुंबाय गोजोन्थों बयनिसिमबो दिनै बे बोराइ बाथौआ बयखौबो आसिरबाद अबदान होथों बिथांमोनखौबो बोर होथों बेखिनि बुंनानै दोननानै गोजोन्थों उदालगुरि नोगोरनि शंकरदेव मिशन हाई स्कुलनि साखाथियाव थानाय रेगे-रेगां दख'ना गलायाव लफाय FNF महर ब्रेन्ड बिबार ब्रेन्ड आर'नाइ ब्रेन्ड जुरिपाट माथानि बायदि बायदि रोखोमनि दख'ना आर'नाइ ब्लाउस फालि आरो बर'नि साबसिन हामसिन आगरनि जिफोरखौ हलसेल आरो रिटेल मोन्नैबो बेसेनाव बायनो हागोन बेनि थाखाय नोंथाङा 7896313108 एबा 8471820909 जानबुं नाम्बाराव सुलाद लानो हागोन।